खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 22 आगस्ट 2025 मायथाइ एबा 5 भाद्र दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै नोंथांनि नाजानाया बान्था मोनगोन आरो गोबाव समनिफ्रायनो दिन्दां जानानै थानाय हाबाफोरा आबुं जानो हागौ। नोंथांनि सानथांखिफोरा खामानिनि जायगायाव सिनायथि मोनगोन। नखरजों सम हगारनाया नोंथांनो गोजोन लाबोगोन। लोगोफोरजों लोगो हमनाया गोजाम नारसिनथायखौ बाङाइ खालामगोन। सावस्रियाव जौगानायनि नेरसोनफोर दं, नाथाय नाङै बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि गावखौ फोथायनाया बांगोन आरो नोंथाङा थिरांथाजों जुजिनो गोनां थासारिफोरजों मोगा-मोगि जानांगोन। गोदान बिबानफोरनि मोनसे जाथावना दं जाय नोंथांनि जिउ राहाखौ मोनसे गोदान लामा होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा राङारि आयदाफोराव मोजां सोलायनाय नुनो मोनगोन। गोदान रां थिसननाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंनि पार्टनारनि मददआ नोंथांनि गोसोखौ बांहोगोन। खामानि मावथायाव नोंथांनि हानजाजों गोरोबलायनाया मोजां जागोन। नोंथाङा मोनाबिलियाव मोनसे समाजारि हाबाफारियाव बाहागो लानो हागौ। सावस्रिनि बागै सांग्रां जा। दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइया नोंथांनि मिजिंनिफ्राय बांसिन जानो हागौ। सासे रोंग'थि गोनां सुबुंनिफ्राय बोसोन लानाया नोंथांनि इयुननि सानथांखिफोरनि थाखाय हेफाजाब होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि गावखौ फोथायनाया गोजौ जागोन। गोदान सानस्रि आरो सानथांखिफोरा नोंथांनि खामानियाव जाफुंसार लाबोगोन। फरायसाफोरा गावसोरनि थांखिनि फारसे आवगायगोन। राङारि मुलाम्फानि इसारा दं। गोजाम लोगोफोरजों सम बारहोनाया रंजाथाव जागोन। मोनसे फिसा दावबायनाया नोंथांनि गोसोआव रंजानाय लाबोगोन। दिनैनि साना सोरजिलु हाबाफोरावबो दावगानाय लाबोगोन। नोंथाङा लानाय मोनसे फिसा आगानाबो गिदिर फिथाय होनो हागौ। बेनिखायनो खाबुफोरखौ नेवसिनाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों पार्पल गाब। कर्क राशि। दिनैनि साना गोब्राब नाजानाय आरो बावसोमनायजों बुंफबगोन। खामानिनि जायगायाव गोदान खाबुफोर सोमजिगोन। नखरारि आबहावाया रंजालु आरो हेफाजाबारि जानानै थागोन। गोजाम पेन्डिं खामानिफोरा आबुं जागोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफारिफोराव गोसो होगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन, नाथाय गावनि आदारनि सायाव गोसो हो। दिनै नोंथाङा गोदान रोंग'थिफोर सोलोंनो एबा सोरखौबा फोरोंनो गोसो जानो हागौ। गेदेरफोरनि बोर होनाया नोंथांनि गावखौ फोथायनायखौ आरोबाव गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुक्तानि गुफुर गाब। सिंह राशि। नोंथांनि सोरजिथाया दिनै जोंगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन आरो गोदान डिलफोरा नोंथांनि लामायाव फैनो हागौ। रमान्टिक सोमोन्दोआव गोदैया बांगोन। नखराव अननाय आरो खौसेथि थागोन। सावस्रिया मोजां जागोन। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोदान खाबुफोरनि दरखं बेखेवगोन। गुबैयै आरिमु आरो बिजोंजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरनि थाखाय। सुबुंफोरा नोंथांनि बिबुंथि आरो सुबुंथिजों गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजों गोमो गाब। कन्या राशि। दिनैनि साना बिथांखि आरो आब्रुथिजों खामानि मावनायनि सान। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। राङारि दिदोमथिया थागोन आरो खरसाखौ सामलायनाय जागोन। नखरारि जिउआव गोजोन आरो गोजोननाय फैगोन। साना सावस्रिनि थाखाय मोजां जागोन।
नोंथांनि मावनायफोराव रोखाथि आरो रोखाथिया गुबुनफोरनि फोथायथिखौ बांहोगोन। नोंथांनि सुबुरुनफोरखौ खामानिनि जायगायाव गोथौवै लानाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। बे साना तुला राशिनि सिङाव थानाय सुबुंफोरनि थाखाय दावगानायनि खाबु लाबोयो। आरिमु, लिरनाय आरो सोरजिलु नाजानायाव जाफुंसार जानो हागोन। मोजां मोनलायनाय जिउआव मोजां सोलायनाय फैगोन। नखरजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। सावस्रिया मोजां जागोन। दिनै सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनाया नोंथांनि थाखाय मोजां खाफाल लाबोगोन। मोनसे गुसुं दावबायनायनिफ्रायबो मुलाम्फानि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा गोसो हमथानो गोनां जागोन। नोंथांनि हाबाफोराव एसे गोबाव जानो हागौ, नाथाय थाबैनो मोनसे सुस्रांनाय फैगोन। राङारि आयदाफोरा साबसिन जागोन। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां दाजा। दिनैनि साना नोंथांनि थाखाय नोंथांनि मावखान्थिखौ फिन खेबसे सानफिननायनि इसारा। नोंथाङा मोनसे गोजाम सोमोन्दोनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों मेरुन गाब। धनु राशि। धनु राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना खाबुफोर आरो दावगानायजों बुंफबनाय सान जागोन। खामानि मावथायाव नोंथांनि सानस्रिफोरखौ बाख्नायनाय जागोन। गोदान सुबुंफोरखौ लोगो हमनाया मुलाम्फा गोनां जागोन। रमान्टिक सोमोन्दोआ गोख्रों जागोन। दिनै नोंथांनि साहस आरो गोब्राब नाजानाया जाफुंसारनायनि दरखंखौ बेखेवगोन। सासे गोनांथार सुबुंजों रायज्लायनाया नोंथांनि जिउ राहायाव दावगानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों केसर गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि सानथांखिफोराव जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा नोंथांनि नखरजों लोगोसे मोनसे गोनांथार थिरांथा लानो हागौ। राङारि आयदाफोराव दिदोमथि थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन, नाथाय खामानिखौ जिरायनायजों समानथि खालामनाया गोनांथार। दिनै नोंथांनि थिरांथाफोरा गोलाव सम गान्थिनि मुलाम्फा होगोन। हा, सम्पथि एबा रां थिसननायजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव जाफुंसारनायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान खाबुफोरा नोंथांखौ नेगासिनो दं। नोंथांनि खामानिनि फोथाराव जाफुंसारनायनि मोजां आसा दं। नखरारि सोमोन्दोआ बांगोन। दावबायनायनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा मोनगोन। सावस्रिया साबसिन जागोन आरो गोसोआ गोजोननाय मोनगोन। दिनै नोंथाङा मोनसे गोदान बिरोंदामिन एबा आदब आजावनानै नोंथांनि खामानियाव गोख्रैथि लाबोनो हायो। नोंथाङा सोरजिलु बिथिङावबो जाफुंसार मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। मीन राशि। खाफालआ नोंथांनि फारसे थागोन आरो नोंथाङा नोंथांनि खामानियाव जाफुंसार जानो हागोन। बेयो फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। गोदान सिनायथिफोरा इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। राङारि आयदाफोराव मोजां सोलायनाय फैगोन। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोसोआरि गोजोन आरो गावखौ गोजोननाय लाबोगोन। धोरोमारि हाबाफारिफोराव बाहागो लानाया नोंथांनि गोसोआव सुखु गोजोन होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।